खुलुमबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम खोनासंलांबाय थागोन होननानै। मानो होनब्ला जोबजासिम खोनासंलाङाबा मोजाङै मिथिनाय नङा। बे जाहैबाय जोबोद गिदिर घटना जानाय आरोना, जोंनि बर' हारिनि सायाव सिख्लाफोरनि सायाव अयथासार खालामनाय आरो बेनि अनगायैबो बुथारजानाय जाथाय आरोना। जोंनि बर' सेंग्राखौ माबोरै बुथारदों, बे जाथाया जोंनि बिटिआर ओनसोलाव जायाखै। बे जाहैबाय गवालपारा जिल्लायाव थानाय, बोखावजोयै गवालपारा जिल्लायाव थानाय बर'फोरनि सायाव मुस्लिम हारिनि साथाम सुबुङा अयथासार खालामनाय बा बुथारनाय जाथाय बा रेप खालामनाय जाथाय आरोना। आरो नोंथांमोना जोबजासिम खोनासंलायबाय थादा। दा आं खिन्थालांसै। बर'नि फिसा हिरण्मय खाख्लारिया गुबुन हारिनि आखायाव खास्रि बिस्रि जिउ फोजोबजादों जाहैदों। थांनाय 3 मे खालि हराव दुधनै रंजालि बैसागु नायनो फैनाय सानै बर' हिन्जावसाखौ साथाम लम्पट, फारियै नामा जाहैबाय धन तालुकदार आरो रहमान आली, बहार आलीआ निसा दौनानै दुधनै टाउननि 2 किल'मिटारसो गोजानाव थाङाबारि होननाय जायगानि इटा भाटायाव लांनानै हरसे जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। आरो बेबादि जिनाहारि खालामखांनायनि उनाव बिसोरो मा खालामखो, लामायाव गारना गालाङो जाहैबाय। बेनि उनाव 5 मे खालि बे जाथायखौ मिथिनो मोननानै बर'नि फिसा आरोना, बर'नि फिसा महरै जाथायखौ खोनाना सहायनो हायैयाव बे घटनाखौ जाथायनि सायाव मोनथिनो मोननानै आरो दुधनै टाउननि 2 किल'मिटार गोजान बालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारिनि बिनि बिदा आरो गामिनि माखासे बर' सुबुंफ्रा गामिनि खाथिनि सिनायनाय सासे दायनिगिरिजों बे जाथायनि बागै सोंनो होनना न'आव थांनायावनो बिसोरखौ हरखाबै गाग्लोबो जाहैबाय। गाग्लोबनाय समावनो दायनिगिरिनि बिब'आ मा खालामखो, उननिफ्राय फैना हिरण्मयखौ गोबौ थुंग्रिजों एबा खुख्रिजों खनथाम खनब्रै सुयो जाहैदों। आरो हिरण्मयनि बिदा आरो माखासेखौ सिखाजों दानो जाहैदों। बे जाथायाव गासै 6 सुबुंफ्रा जखम जायो। गोबौ खुख्रिजों सुजानाय हिरण्मयखौ गोब्राब हालोदाव गुवाहाटीनि GNRC देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय थांनाय 7 मे खालि देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे साथाम दायनिगिरिनि गेजेराव सासेया थांनाय डिसेम्बर दानाव हिरण्मयनि बिनानावखौ लांखारदोंमोन, नाथाय गवालपारा जिल्ला एबसुनि मदद हिनजाव लानानै आरोना हिनजावसाखौ मोनफिननो हादोंमोन। बे गिलु बालु जाथायनि उनाव दायनिगिरिफोरखौ पुलिसा खाबाय जाहैबाय। बे दायनिगिरिफोरखौ खाखांनायनि उनाव साजाया मा मोनगोन बेखौ समासो होगोन होननानै फोरमायदों। बे जाहैबाय ससियेल मिडिया फेसबुकाव मोननाय आरो। दा आं नोंसिनो बेवहाय मा जाथाय जादों बेखौ खिन्थाबाय लोगोफोर। गुबुन हारिफोरखौ माब्लाबाबो बेखायनो हिनजावफ्रा बहायबा थाङोब्ला माहाय थांब्ला हारसिं हाला बा साथामफोरजोंबाबो बेरायनो हायि बादि ना, आरो गोसो जानानै बहायबा गोजान लामा हान्थिनो सानब्लाबो माब्लाबाबो सिन्था खालामखा, जाहाथे थाङा आरोना। बेथ' हरनि समाव सुजुग मोननायाव लख्रा बादि बारसिना बेबादि जाथाय खालामबाय। बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि सिख्ला होन बा सेंग्रा होन, गोजान गोजान लामा हान्थिब्लाना माब्लाबाबो हारसिं हाला सासे सानैजों गोजानाव थांनो नाङा। मिथिखागौ गुबुन हारिफ्रा सुजुग मोनबानो बे मुस्लिम हारिनि सुबुङा जा अयथासार खालामदों, आरो बेनि अनगायैबो माबा माबि दाय खालामनानैब्लाबो साजायनानै बेबादि खालामनायनिबो सुजुग लायो। बिनि थाखायनो मिथिनानै थानाया मोजां। गोजोन्थों।